बे बाराव कर'ना नङा, कर'नानि उनाव बे बाराव बाथ' बेराम। बाथ' बेरामजों गोबां रोजा रोजा सुबुङा भुगिनानै दं। बाथ' बेरामनि थाखायनो हाई एलार्ट फोसावदों। नोंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। इउर'पीय हादराव बाथ' बेरामजों गोबां रोजा रोजा सुबुङा भुगिनानै दं। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला WHO आ बे बेरामखौ बाथ' बेराम होननानै बुंदों। बाथ' बेरामजों गासै 7 सुबुंनिबो जिउ खहा जानायखौ बे समाव मिथिनानै मोननाय जायो। मिथिनाय बायदिब्ला बाथ' बेराम जाब्ला लोमजानाय आरो निम'नियानि लैखोनखौ नुनो मोनो आरो WHO आ फोरमायनाय बायदिब्ला लोमजानाय आरो निम'नियानि लैखोनखौ हमदांनो हाब्ला गोरोन्थियावबो पेरासिटामल मुलिखौ जानो नाङा। बेफोर लैखोनखौ हमदांनो हानानै जुदि नोंथाङा गोरोन्थि खालामो अब्ला नोंथांनि जिउआ जोबनोबो हागौ। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101-450-597, 6900-584714 आरो 9365-13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।